Rangia Station Road बि जाबाय गोल्ड डिजिटल सिनेमा आगोल बिनि नामा एलिट सिनेमा हलसोमोन बाइकआव पेट्रल खम दङ एसे जों गुवाहाटीयाव थांगासिनो दङ स पेट्रलखौ सोना लाखाबाय जों बेयावनो रङियायावनो Hey guys, welcome back to my YouTube channel Sangita Rani Brahma. जों थांगासिनो दङ गुवाहाटीयाव रङियानिफ्राय जायबा आंनि फार्स्ट माने बिनि आगोलनि भिडिअखौ नायदों बिसोर गम मोनखागोन जोङो मैया आब'मोननाव फैदोंमोन रङियायाव हर थादोंमोन दिनै थांगासिनो दङ गुवाहाटीयाव नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ हाइवे मोनबाय जोङो रङिया मेन हाइवेखौ दाना 10ता बाजिबाय एसे लेट जाबाय दिनै थबनो ओंखारनो सानदोंमोन 9तासोआव फैनो होनना सानदोंमोन फुंनि बाट 10तायानो जाबाय फुंनि बिनिया डिउटिबो दङ नायनोसै खैथायाव मोनहैयो जों मोनफैबाय बायहाटानि बे टल गेटआव बिराद जाम जायो बेयाव आजिखालि आगोल गैयामोनबो बाट टल गेट बानायनायनिफ्राय बिराद जाम जायो दाना बाइकआव फैसा लाथ'वाखै उनाव लागि लागोन होनना खोनादों आङो बाइकआवबो बाट दा लाथ'वाखै ब्रह्मपुत्र दैमानि बे खराइघाट ब्रिजआव मोनफैबाय जोङो बेयावबो जाम जानो नागिरो एसे एनै बाट गोदान लामा बानायनायनिफ्राय बारा जाम जाया बेयाव नङाबा आगोलो बेयावनो 1 घन्टा गाहाम नाङोमोन बेखिनियावनो सराइघाट ब्रिजनि साथिं थांबा जि गुसु गुसु बार मोजां नाङो आरो बाइकआव थांबोला बुहुत धुनिया बारा गुसुथार सान्दुं गोसाबाबो गुसु गुसु बार फैयो बेयाव जालुकबारि मोनफैबाय जोङो बिनिफ्राय लाखै नुहुरदो जे गारिया जाम जानो हमदो नैबे इमान जाम जाखादो बेखिनियाव थांनोनो हाला नारै थांनाय बायदि मोनबाय आं इमान सान्दुं गोसा माने बे अफिस टाइम ना ओंखायनो जाम जायो आरो इमान सान्दुं गोसा आथिङाव जेराव सान्दुं गोलैदो आथिङाव आखायाव एकदम माने अर खामनाय बायदिसो गुदुं मोनजोब्बाय माने इमान सान्दुं गोसाखा कुनो मते ट्राफिक जामखौ बारबाय जोङो नैबे कामाख्या मन्दिरनि गेट मोनबाय जोङो कामाख्या देबालयानि बिथिंनो थांनांगौ कामाख्या मन्दिराव दाथ' बन्द हाबनो मोना कर'नानि थाखाय बे हिन्जावा बोरसि लादो नैबे बुरजाथार ना बोननो थांगासिनो दङ ना बोनना लाबोखो मिथिया बोरसिसो लादो बियो आङो मा गन मा थखन लाबोदोसो होननासो सानदोंमोन आर्ज कलेज मोनफैबाय जोङो बे जाबाय आर्ज कलेज आरो नैबे जाबाय आर्ज हायर सेकेन्डारि सोर मोनथिगो फैफेरबाय आर्ज कलेजाव बुंबानो जाबाय बिथिं फैदोबा ओमफ्राय नैबे जाबाय आर्जनि बयस हस्टेल बियो आरो बिनि नांजाबसे लोगोआवनो नैबे जाबाय गेटखौ नायबानो गम मोनखागोन ITI बे जाबाय ITI कलेज नङा कलेजखौनो होनो आरो नैबे जाबाय बिनि अपोजिट साइडआव डक्टर बि बरुवा केन्सार हस्पिटाल गुवाहाटीयाव केन्सार जाबा बेयावनो लाबो बहुत दिननि उनाव फैनायखाय जायगाफोरखौ बिराद असिना मोनबाय दङ थेवबो मोजां नांदों न'आव फैनानै मोनफैबाय आङो न'आव थांगासिनो दङ दा आंनि हासबेन्डआ डिउटियाव थांफिनबाय मानोना बेहा डिउटि दङ एसे लेट जाबाय थेवबो मोनबो नंला थांबाय बियो आंखौ दोननानै बेनिफ्राय आरो थांबाय दङ आङो पाहाराव गाखोबाय दङ गारिबो थाङो बेहाय नैथिं
गारिबो दङ बाद आंखौ बेयावनो गालांबाय आंबो लेट जानायखाय सायालागै थिखांनो हासै बाइकखौ आरो गिनायबो मोनो आङो बेयाव कारेन्टनि मायबा बेलेग मोनसे पस्टआव माबा जरायबाय दङनो हामा जायाखै थारमाने गोदान कानेक्सन बेलेग लाइन बानायबाय दङ बेहाय आरो कारेन्टखौ दानना दोनखादोंना आं सोंदोंमोन थारमाने आं थांनानै गरमाव फेनबो लानो मोननाय नंला दिनै रागासो जोंनो ओंखारदों आङो आंनि भिडिअखौ बेयावनो आं एन्ड खालामनोसै मानोना न'आव थांना कारेन्टबो गैया फेनबो गैया स' मोजां नांदोंबा लाइक मोनसे खालाम माबाफोर बुंनोबा कमेन्ट खालाम आरो गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोआव थानाय नटिफिकेसन बेलखौ अल खालाम नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय